दिनै जोंनि गेजेरनिफ्रायथ' जोङो खेलखौ होनानै बान्थाखौ राननायनि जा टारगेट गासिबो माबायावनो दंखाजोबोमोन। दिनै जों खेलाबो मोजाङै मोजां होनाय बायदि जों मोनदों। रायजोफ्रा बेनि सायाव गोजोननाय दंना गैया रायजोफ्राबो दहायो एसे बुंलांखाबाय आरो दा जोंनि गेजेरावबो जों गोजोननायखौनो मोनदों। बान्थाखौबो मोजाङै मोजां आजावफैदों आरो खेलनि गेजेरावबो रावबो दावराव दावसि खालामासै। खेलखौ बिथांमोन रायजो राजाफ्रा आब्रुथियैनो नायनानै जोबजासिम बयबो रंजा बाजा खेलखौ जाफुंसार होदों। दा बेनि सायाव आंहा रायजो राजानि सायावबो गोजोननाय दङ आरो जोंनि गासै सोद्रोमाफोर मावथि जोंनि ससाइटिनि गासै सोद्रोमाफोरनिसिमबो खस्थ' दुखुनि गेजेरजों बे खेलखौ खुंफुंलांबाय आरो दिनैसिम बान्था राननायसिम गासैबो जयैनो खौसेयै गासैबो खामानिखौ मावफुंबाय। बिनि सायाव आं जोंनि फारसेनिफ्रायबो जोंनि गासै बे कमिटिनि सोद्रोमाफोरनोबो साबायखर बावदों। नोंथांमोना नैबे खेलखौ गिबि खेब खुंजेनदोंमोन, बेवहाय बेसेबां जाफुंसारदों होनना नोंथांमोन? बेनो जोंनि गिबि खेब नाजानायमोन। गिबि खेब नाजानायावनो जाफुंसारनाय बायदि आं मोनदों। गासैनिबो नाजानायजों गासैनिबो मददजों रायजो राजाफोरनि मददजों जों बेखौ आं जाफुंसारनाय बायदि आंनि गोसोजों मोनबाय होननानै आं फोसावनो लुबैयो आरो। नोंथांमोना दिनै प्राइजखौ हरजोबनो हागोन नामा? प्राइजखौ जोङो दासिम रानगासिनो दङ, हरजोबनो हागोन आं बिनि आसा दङ। बेखौ जों जेब्लासिम आजावगिरिफ्रा आजावबाय थागोन अब्लासिम जों होबाय थानाय जागोन। बेबायदि खेल होबावनायनि थांखि दङ? इयुनाव जों रायजो राजानि मदद मोनोब्ला बेनिख्रुइ आरो एसे साबसिन खालामलांनायनि मिजिं लादोंमोन। दा बेयाव रायजो राजाफोरनि जोंनि माखासे सापर्ट नांगोन, जोंनि आरो सोद्रोमाफोरनि मावनायनि माखासे माबाखौ नांगोन। दा बेखौ हायोबा जों इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन आरो देरसिन खालामलांनो नाजागोन होननानै आं बुंनो सानो आरो। नोंथांमोना जे बे लटारि खेलखौ होदों, बे लटारि खेल होनायनि गुबै थांखिया मा? बेनि थांखिया जोंहा गोबां दङमोनब्लाबो आं फंनैसोखौल' बुंगोन। थांखि लानानैनो जों बे खामानिखौ मावदों। जेरैहाय जोंनि ओनसोलाव गोबां गोग्लैनानै दङ। जों दा बेफोरजों माखासे एसे आर्निं खालामबायनो हायोबा जों बेफोरखौ माबा समाजनि खामानि, बहाबा फरायसालिनि खामानि, बहाबा माबा बे स्टुडेन्ट फरायसाफोरनि खामानिफोरखौ एसे सहाय खालामनो होननानै थांखि लानानै जों बेखौ मावनो नाजादोंमोन आरो। नंगौ, जौगाखां डेभेलपमेन्ट ससाइटिआ लटारि होगोन होननानै मोनसे डिसिसन लादों बिथांमोना गावसिनि सोद्रोमाफोरखौ लानानै, आरो बे सोद्रोमाफोरखौ लानानैनो बिथांमोना आंनि खाथियाव थांदोंमोन। थाङोब्ला आं बिथांमोननो आंनि जिखिनि रोंगौथि दङ बा आंनि हानाय बायदियै आं बिथांमोननो माखासे नैबे लटारिनि सायाव आङो फंनैसो बिथांमोनखौ एक्सप्लेन खालामनानै बिथांमोननो बुजायना होदोंमोन। आरो बे बुजायनाय लेखायैनो बिथांमोना गनायथि होदों आरो गनायथि होनानै लटारि टिकेटखौ साफायनायनि समस्त दायित्वखौ आंनो होनाय जादोंमोन। आं बेबायदिनो लटारि टिकेट साफायबाय, प्राइजखौबो मा मा सोनांगौ बेखौ डिटेल्स गासिबो प्राइजखौ आं अलरेडि लटारि टिकेटआव बिथांमोननि मदद आरो बिथांमोननि कनसेन्ट लानानै साफायनाय जाबाय। साफायनायनि उनाव थारिखखौबो बिथांमोना होबाय जेन 29 फेब्रुवारि 2024 माने बे लटारिखौ माने गेलेनायनि मोनसे फाइनाल ड्र डेटखौ होबाय आरो बावनो बुक खेला आरो बावनो कपन आरो बावनो डिलार खेला, माने मोनसे लटारियावनो मोनथाम प्राइजनि खेला सोस'नाय जादों आरोना। आरो लोगोसे बे लटारिखौ ओरैबायदि खालामनाय जादों दि खम रेटआव मोनसे लटारि होनाय जादों, जेरै 50 थाखा बिथांमोना फार्स्ट प्राइज हिसाबै एल्ट' गंसे गारि होनाय जादोंमोन। आरो बे एल्ट'नि गारि होआलासिनो बेखौ माने केस फैसा हिसाबै होनाय जादों 3,50,000। बाखि इखिनि प्राइसआवबो बिदिनो मालनि एगेन्स्टआव माने प्राइस केस होनाय जादों आरो। दा बेबायदि हिसाबै होबाय। आरो बिथांमोननि सोद्रोमाफोरनि जोंहा सागर गयारि बिथां आफादगिरिनि दैदेननायनि गेजेरजों थांनाय 29 फेब्रुवारियाव बेखौ अलरेडि गेलेबाय। गेलेनायनि उनाव दिनै बिथांमोना नैबे दिनै 3 मार्चआव माने बान्था राननाय हाबाफारिखौ अलरेडि बिथांमोना मावफुंबाय थादों। बेबायदि हिसाबै बिथांमोननि हेफाजाब होनायाव बा बिथांमोननि खावलायनायाव आंबो बे लटारिखौ बानायनानै हरनाय जादोंमोन। आरो बेबायदि हिसाबैनो बिथांमोनाबो आंनिबो माखासे फंनैसो बिथोनखौ माने फुल सापर्ट खालामनानै मानिनानै बिथांमोना बे खेलखौ माने जाफुंसार होनो हादों। आरो लोगोसेयै जायफोर बान्था मोनगिरि बिथांमोनाबो हयथ' बे खेलानि बान्थाखौ आनजावनानै हयथ' गोजोननाय मोन्दों जानो हागौ आरो आंनि साननाय बायदिब्ला। दिनै नैबे
लटारि खेल होनायाव नोंथाङा बेबायदि मोनसे बान्थाखौ मोनदों होननानै खोनानो मोनदों। दा नोंनो नैबे खेलखौ बबेयाव होनाय जादों? बे खेलखौ बिथांमोना जौगाखां डेभेलपमेन्ट ससाइटि बिथांमोना गोदानसो बानायदों बेखौ लटारि खेलखौ। बेनिफ्राय जाहैबाय आबै सेन्टाराव होदों। बिथांमोना बहुद खस्थ'जों होनाय। बिनिफ्राय आं एसे जितु आं टिकेट लादों आं बिनि एसे हिस्ट'रि बुंनि। जेब्ला आङो धोरोमनि खामानियाव थांदोंमोन, बेनिफ्राय जाहैबाय फुङावहा बियो जोंहा आंनिनो लोगो जोंनि गामिसिनो निरन्जन गयारि बिथाङा एकदम मर्निंआव थांनानैहा थारमाने मोनबा प्राइज बुक होनानै फैबाय बिथाङा। बेनिफ्राय जितु आंनि परिवारा थारमाने बेखौ एसे रायदोंनो आरो जेनेबा जे लटारि लाबाबो मोना, मानो होफैनो मोननांगौ होननानै एसे बखिदों जाहैबाय आरो। बेजों लोगोसे बेनिफ्राय जेब्ला आङो धोरोमनि खामानियाव थांना फैयो, ओमफ्राय नायबाय जे बियो बिथाङा बुक मोनबा होलांबाय। ओमफ्राय बुक मोनबा होनानै उनाव आंखौ बुंबाय जे बिदि होफैदों मा खालामनो। ओमफ्राय बिथाङा आं बेखौ मोनसे बाख्नायनो लुबैयो, ओरैबायदि थारमाने टेलेन्टेड खालामदों बिथाङा जोंहा निरन्जय गयारिया, जि आंनि नामाव होआलासिनो जितु आंनि 4 मास जादों फिसाला इउलियान दैमारि, बिथांनि नामाव होना फैबाय बियो। बिनिफ्राय दाथ' जों गारनोबो हाला। ओमफ्राय आंहा बहुत कनफिउस जादों आरो, सिगाङाव बहुत लटारि लाबाय खिन्थु जागोन जाया बहुत कनफिउस। ओमफ्राय उनाव जेब्ला खेल जागोन दिनखालि आं बिथांखौ फन खालायहरबाय। ओमफ्राय बिथाङा बुंबाय जि नोङो फनपेआव हर। बाथ' फनपेआव थाङो मोना, मथथे रांखौनो थारमाने बिसोरो हरनो हायासै आरो। बेनिफ्राय उनाव आङो पुरा फैनानै बिथांनो खेल खालिनो होनाय होफैदों। बिनिफ्राय उनाव आं बुकखौबो गिदों, आं बुकखौ लाबोफायाखै। मोनबा बुकखौ आं गिदों थारमाने, न'आवनो दोनबोदों। ओमफ्राय जों लोगोसे जफैदों, अथ'स' आंनो लिरदों आरो लटारि जाबाय थानायाव। ओमफ्राय जेब्ला थाङो अब्ला बिखे गुब मोनगासिनो दं आंहा। ओमफ्राय आं ओरैनो गाजायै बुंलांदों, बै जोंहा बाटासपुरनिनो माबा खेबगां बसुमतारी बेखौ बुंदों आरो आं ओरैनो जास्ट ओइ आंनाव नैबे बुस्थुआ नांबायलै होनना जास्ट स्लाइटलि बुंलांदों आरो आं बिथांखौ। ओमफ्राय बिथाङा बुंबाय ओइ नंमारगौ नामा होननानै। बेनिफ्राय आं बुंबाय जानो हागौ होननानै होननानै बिखौ दुब बुना हरबाय आरो बिथाङा आंखौ। ओमफ्राय जेब्ला आङो मोनबा बुकखौ लानानै फैयो, फार्स्टआवनो दङ। ओमफ्राय जेब्ला गथ'आ थारमाने आंखौ नायनानै एसे मिनिबायबो थादों आरो। ओमफ्राय आं आसुरित मोनदों आरो गथ'आ एसे उन्दै गथ'आ बिदि मात्र बाबाल' होननो रोङो गथ'आ। ओमफ्राय बिसिनायाव फुथुबाय जोङो आं बिसिनायाव फुथुनानै जेब्ला माबायो आंखौ नायदों। ओमफ्राय बुक मोनबा ओरै लिन्ट्रि दङ। बे बुकखौ खेवना नायोब्ला नुनायसै आरो। नायबाय उनाव बै जितु थार्ड प्राइज बेखौ नुनायसै आरो। जेनेबा 1 लाख एमाउन्ट बेखौ नुबाय आङो प्राइजखौ। गथ'खौ आं खुदुमबाय। बिबैया मंगलबार दिन आरो बृस्तिबार दिन बेयाव थारमाने बाथौआव हाबो जोंहा मादारा। एनि टाइम बेखौ बाथौआव हाबनानै बिथाङा बुंबाय थायो आरो जोंहा मादारा, जे आंनि फिसौनो इ रिक्सा नङाबा स्कुटि बिमानि थाखाय बिनानै होबाय थायो। बिबायानो थादो आरो। नंमारगौ निस्सय जुदि धोरोमखौ लानानै गोसो गोथारजों जुदि पालन खालामोबा बा गाबज्रिबा निस्सय इसोरा नायमारो। जेब्लानाखि लटारिया नोंथांनि खाफालाव गोलैदोंमोन, बै समाव नोंथांनि गोसोआव माबायदि जानाय? आंनि गोसोआवथ' एकदम मा बुंनो लाख'हायै थारमाने गोजोननाय मोनदों आं। आरो बेजों लोगोसे जोंहा जितु दा लटारि होगिरि बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर। मानो होनना बुङोब्ला 50 राङावनो दि 1 लाख थाखा मोनदों, बे बहुत आसरित थारमाने। एकदम मा होनना बुंनो, मथथे गोरिब गुन्द्राखौ सहाय होनाय जादों बिथांमोना। आंनि थिंनिफ्राय बिथांमोनखौ सानोदि मथथे बे जितु लटारि देग्लायनिफ्राय फार्स्ट जितु स्टेप लादों, बिथांमोना एकदमबारे आंनि थिंनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर होयो। आरो जाहाथे बिथांमोना होलांबाय थानो हायो, 100 इयार्ससिम होनो हायो, आं बेखौ लुबैदों थारमाने बिथांमोनखौ। दायो जे लटारिखौ बिथांमोना होबाय, बे लटारि होनायखौ बिथांमोना जिबायदि लटारिखौ होबाय, बे लटारि होनायाव माबायदि होनाय बिथांमोननि होनायाव नोंहा साबजानाय दंना गैयामोन? बिथांमोननि होनायावथ' आं गोजोनदोंबो। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिखौ होनो हायोबा बहुत मोजांनि खोथा। गुबुनारिया एसेबांखिनि होनो हादोंबा जोंनि बर'आ मानो होनो हाया? थारमाने बेखौ
आरो बिथांजों आं निरन्जय गयारिजोंबो सावरायबाय थायो बिथांजोंथ' जों मबाइलावनो बहुत ससाइटिनि लटारि खेल होनायाव नोंथांखौ कुपन नाम्बार सेथि प्राइजखौ मोनदों होननानै जों खोनानो मोनदों बेयो बेसेबांसिम सैथो? बियो थारैनो सैथो आं मोनदों। दायो जे बे खेलनि लटारिखौ नोंथाङा माबोरै लानाय जानायमोन? बेखौ आंनि बे लटारि फानग्राया आंनि फ्रेन्ड लोगोमोन नालाय बियो आंनि न'आवनो थांनानै हैनाय जादोंमोन ओमफ्राय लोगोसे आङो आजावना लानाय जादोंमोन आरो। बे लटारिखौ जेब्लानाखि नोङो लादोंमोन बै समाव नोंथाङा बेबायदि फोथायनाय दंमोन नामा बे लटारिखौ लाब्ला जे नोङो बेबायदि मोनगोन होनना? आंथ' इसिबां बिदि फोथायनाय गैयामोन बियो नसिबनिसो खोथा जाहैबाय दायो मोजाङैनो मोजां जाफुंबाय आंनि नामावनो जाबाय आरो। दायो जे बे नैबे लटारि कमिटिया बे खेलखौ माबोरै आरो बबे थावनियाव मा रोखोमै गेलेहोनाय जानायमोन? दा बेखौ आबै सेन्टारावनो आबै फिल्डआवनो गेलेनाय जादोंमोन बेयाव गोबां रोजा रोजा मानसिफ्रा उपस्थित दंमोन दा बेयावनो जाफुंनाय जादों आरो। बे खेलखौ जे बिथांमोना बबेबा न' सिङाव गेलेहोदोंमोन ना गासै रायजोफोरखौ साखि लाना गेलेनाय जादोंमोन? बेखौ रायजोफोरखौनो साखि लानानै फिल्डआवनो गेलेनाय जादों। माने बिसोरो जेब्लानाखि खेल होबाय थादों अब्ला गासै रायजोफोरानो गाव गावनि मेगनजों नुबाय थादोंमोन ना? नुदों बियो सैथो। नोंथाङा प्राइज हिसाबै मा बान्था मोनदों? आङो बान्थाखौ ग्लेमार माबा प्राइजखौ मोननो हादों आरो 86,000 रुपिसखौ मोननो हाबाय। दायो बे मोननाय लेखायै नोंथाङा नैबे कमिटिखौ माबाफोर साबायखर बावगोन? रोजा रोजा साबायखर थाबाय होननानै आं सानो आरो माने कमिटिनिजों। आरो इयुनाव जे बिथांमोनहा जे खेलफोरखौ होबावोब्ला नोंथाङा बिनि सायाव माबाफोर सानबावगोन नामा? आंहाथ' साननांगौआ माथो बुंबावनो आंहा बिसोरखौ साबायखरसो होनो गोनां मानो होनबा बियो लाकि हिसाबै आंनियाव नांहोनाय हिसाबै आङो जोबोद गोजोननाय थाबाय आरो। जे बिथांमोना जुदि इयुन समाव जुदि खेलखौ होबावोब्ला नोंथाङा टिकेटखौ लाबावगोन नामा? लानायानो जागोन। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।